गोदोनि हालौनाय आरो दानि हालौनाय बिराद डिफारेन्स जाबायना गोदो माने दुब्लिबारियाव एकदम है है हाय हाय जायोमोन दा आरो मा जाहैबाय लासै लासै बिराद सोलायबाय नै दुब्लियाव माने मानसियानो गैया जाहैबाय माने मोसौआनो हालौनायानो सिथि थाथा आरो सोरबा हालिसे हालिनै बिदिल' हालौसै माने जास्ट माने खोथिया थिलिल' आरो आङो नुफैबाय जोंना माने मा जाहैबाय दाख्लै खोथिया फोनाया सेस मा जाजोब्बाय हराव फोबाय सानाव फोबाय हराव जाबायदि अखा गिदिर होनानै फैनानै साफा बुथुमजोब्बाय जमा जमा खालामजोब्बाय फोफिननांगोनसो ना मागोनसोथाय बेखौथ' मोजां मिथिला दायो जेला रज'थारगोन अब्लासो मिथिगोन दानि नायबाय आङो मोजांखौनो रज'आसै माने बुथुमजोब्बाय नङा होमबा इयावबो माने हा आरो सोलायबावबाय हाग्रा गोदाननि थांनोसै आं ओरैजाय दै बारनाबो दं नालाय जायगाया नै हाग्रा आथारलै जेराव नै बेनो जाबाय जोंना थाराजान दैमाया ओइ नै जोंना दालाङा ओमफ्राय ओरैजाय थांबाय ओइयाव आं मैया दाखालि सरायघाट दालां बानायदोंमोन ना दिन्थिदोंमोन ना बेनो आरो बे दैमायानो माने मेसेङावथ' दैया फिसा जायो जेला दैज्लां जायो अखा बोथोर अखा हानायजों एसे देरो आवगाय जों उन्दैबा ओरैबायदि गिदिर जायोमोन बियो जों माने स्कुलाव थांबा बे दैखौनो बारना थांनांगौमोन माने बारनोनो हायामोन दा मा जाहैबाय ना अखायासो खमायखो ना दैयासो अबेबा रानथेना थाबाय नामाथाय बिराद खम जाबाय माने माबायानो फैला मा जाहैबाय दैयानो मेसेङावथ' नोङो मोसौ दै दौनोबो मोननोसो नागिरबावला ओरैबायदि खम जाखाबाय माने ओमफ्राय दायो थांगोनसै नङा होमबा दुब्लिसिम आङो ओरैजाय नैबे दुब्लियाव एसे दिन्थिनोसै जोंनि नैबे बारनानै दुब्लियाव बे दैखौ बारनानैबो जोंना हा दं नालाय बेयावबो हालेवाखै जानांगौ आन्दासाव ओमफ्राय ओरैजाय बेसेबां हालौनाय दं बेखौबो एसे दिन्थिनोसै नङा होमबा थांबाय थादो नोंथांमोना आं बिदि थुरियाव थाबायनो हायालै हाबसै आरो आथिङाव नै बोरै थांनांगोनलै लामायालाय थांजाला माथो फैबाय आं मोनफैबाय दायो दै बारनानै नैबेयाव मा जाहैबाय ओरैबो माथावरि खोबायथ' बे माने दैया एसे खुरखालांनायमोन ओरै माथावरि फैनानै ओरैजाय माथावरि खोनानै दैया बेयाव जमा जाबाय नै बिलो दाना बिलो बायदिसो जमा जाबाय माथो बाबारे बिलोआनो जाहैबाय बेयाव एक्सुवेलि दोल बावासो फोनांगोन बे दै थानाय जायगायाव अब्लासो मोजां जागोन बायदि मोनदां बावा फोना दोनगोन बावा नुदोंना ओरैबो हालौग्रायानो गैया बिराद खम जाबाय गोदोनि हालौनाय आरो दानि हालौनाय बाबा माने सोब गासिबो माने ट्रेक्टरखौल' आसा खालामना थासै आरो दानिया ओरैबो नायलाय नों हालौग्रायानो गैया ओरैबो हालौग्रायानो गैया ओरैबो गैया बिराद खम माने ओरैनो जास्ट थ'थ' थाथा ओरैनो जा खोथिया थिलिल'सो हालौसै माने दानिया बिदि दुब्लिखौ हालौथारला नैबे जाहैबाय बेयाव हालौदों मासे दासो सिखायदों खोमा नै मानसिखौनो नुला जाहैबाय एसेथ' गोदोनिफ्राय हालौग्रा मानसि बिराद खारा थाबायथारो माथो मोसौआ न'निनो बिराद खाराथार माथो बिसोरना मोसौ थाबायना नुदोंना नै माने दासो सिखायदों जाहैबाय आं दहायनो बुंदोंमोन ना गोदोनि हालौनायफ्रा एसे माने दुब्लिफ्रावबो थानो मोजां जायोमोन है हाय माने दावराव जायोमोन आरो मोसौ होनाय बा बिदिनो दावराव जानाय दायो माने फ्राय बेबायदि समावहाय सोरनिबा हिन्जावफ्रा माने ओंखाम होफैनाय बा साहा लाबोनाय बेयाव माने थांलाय फैलाय जाबाय थागौमोन आरोखि दाना मा जाहैबाय माने दुब्लियाव ओंखाम लाबोनाय बा साहा होफैनाय बेफोरबायदिखौनो नुनाय नंला आरोखि मानो होनना बुङोबा माने सोब माने आधुनिक जुग जाहैबाय नालाय बोथोरजों लोगोसे सोलायजोब्बाय गोदोनि जुगाव माने मोसौजों न'खरसेयावनो हालिथाम हालिब्रै दाहोना सानै साथाम लानानै हालौवोमोन दानिया मा जाहैबाय फ्राय मानसिया माने सोरबा खिथिखौनो मावला ओमफ्राय आरो सोरबा आदि होसै बेनिफ्राय आरो सोब फोफिननांगोन नामा आरोबाव फोगोन दा आच्छा मा जाहैबाय गोदोनि बायदिथ' नंला नङाबा दायो बेयाव बेसेबांखिनि दंमोन दुब्लियाव दावराव बा बेफोराव ओरैजाय सोब हाखौ दाहालागै खारायजोबसिगौमोन आरोखि दिनैसिमहालागै आरोना ओंखायनो डिजाइननिफ्रायनो खोथियाखौ फोग'नो हाबानो जाबाय होननाय बायदिसो जासै आरो दानिया आं फैनानै बेखौनो दिन्थिबाय आङो दिनैहाय दुब्लि गेजेरावहाय फैनानै नैबेनो जाहैबाय आं जाय जायगायाव हायाव दंना बेनो जाहैबाय आंनि हाया जोंहानि हाया आरोना ओरैजायबो दं एसे नै दैया एकदम
दिमोल जाना थाबाय दैया आरो ओरैबो ओरैबो ओरैजाय हालिसे नैबेयाव हालिसे बिजानिबा दाबो बेलेग जायगाफ्रावबो बिदिनो जाबाय खोमा हालौनायफ्रा सोब माने मोसौजोंनो हालौला जाहैबाय जानांगौ ट्रेक्टरफोरजोंनो हालौसै बायदि मोनदों आरो आंखि दासिमबो फैयै फैयै आङो बेखौनो दिनै फुङाव थाबायबोनानै दिन्थिबाय ओमफ्राय दाख्लै जा मा जाबाय समबार खालिनि हरावहाय खोथिया फोदोंमोन जाहैबाय नैबे दा थादोंना बिसोरनो गायगोन आरो आमाइमोनहा बे जोंहानि आमाइ जायो आमायानो जोंहानि हाखौ गायगोन ओमफ्राय दाख्लै खोथिया फोदोंमोन जाहैबाय समबार खालि खोथिया फोबाय हराव ओरैबायदि अखा हाना होबाय माने बियो माने बुंदों आरोखि खोथियाखौ माने थुब्रायबाय होनना बुंदों माने ओंखायनो आं बुंदोंमोन खोथियाखौ गोदान फोफिनबावनांगोन नामा होननानै बेनो जासिगोन नामाथाय होनना बुंदों माथो वाव उफाय गैया मा खालामदा गावबोथ' हालौला जाहैबाय ओंखायनो बेखौनो आं दिन्थिबाय नोंथांमोननो फैनाय हिसाबै दिनैहाय बोथोरजों लोगोसे दुब्लियाव फैथाराखैमोन आं बिराद गोबाव जाबाय दिनैसो फैबाय बोथोराव दुब्लियाव